যেটু হয়েছে আরো এতে সেফটি মেজার অর্ডার হয়েছে একটু কাটি মানে আমি ধুমকি না হনে যদি আপনি না দেয় সিধা করে দিয়ক কি করব এইটো খাটিব নিদিব ঠিক আছে আমি বুঝি যাম মানে এইটো আমি ধুমকাৰ सोलो बाहायनायखौ रोंबायबाय गामिनि जाम्बा जाम्बिजों बाहायदों खोथाया बेनो कन्ट्रेक्टार मावग्रा एबा ठिकादार मावग्रा बिथांमोना एसे एनै बिदिनो सरखारनि थाखा बुरनानै जानो रोंबाय खुरनानै जानो रोंबाय आरो सोलो रोंबाय सोलोखौ माबोरै बाहायो बोलोखौ माबोरै बाहायो नोंथांमोना मैयानि आंनि भिडिअ हगारनायावहाय गोबां कनफ्यूज माने बुजियाखै सोरबाया बुंदों फरेस्ट एरिया नामा सोरबाया बुंदों सोरखौबा नासयनाय नामा सोरबाया बुंदों सोरनिबा हाखौ सेनाय नामा बियो हा सेनाय होननानै बुंजायो माने कारेन्ट टावार नोंथांमोना दि दा चिरां जिल्लानि सिमनाजों ओरैहाय दागारनिफ्राय बोख्लायबोनाय नुबाय थानो मोनदों दा 2-3 बोसोरसो फुराना जाबाय बियो कारेन्ट हगारना हगाराखै आं बेखौ मिथिया दा जेंनाया बेनिनो आरो जेनाखि बे टावारा फैदों बे टावार फैनाय साइडजोंहाय बिथांमोना बे हाखौ थैस' थांस'नि बायनानै लांनांगौ जायो दा बिथांमोना बे हानि फैसाखौहाय माने बे गामिनि जाम्बा जाम्बिखौहाय गावसोर सोलो रोंबायबाय एबा सोलो बाहायनो रोंबायबाय माने एसे एनै गरसे गरनै थाखा सरखारनिफ्राय बुरनानै जानो रोंबाय बिथांमोना आरो सोलोबो बाहायनो रोंबाय सोलो बाहायब्ला माबायदि देरहायो बेखौबो रोंबाय नाथाय दानि जुगावहाय बोलोजों देरहायाना सोलोजोंसो देरहायो बेखायनो बिथांमोना सोलो बाहायनानैहाय बे हा मालिकनो 3 लाख थाखा होनानैहाय बिनि हा न' सेरजोंहाय बे टावार कारेन्टखौ लांनाय जादों ओमफ्राय बेखौहाय माने थगायनानैहाय साइन खालामहोनाय बायदि जादों आरो बिदिनो न'खरनि मानसिया फोरमायनाय बायदिब्ला बिदिनो जादों आं दा नोंथांमोननो एसे बिजिरनानै खोन्थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौहाय जेरावखिया शेयार खालाम जाहाथे जोंनि बर'आनो जा गुबुन हारियानो जा जोंनि गामियारिखौहाय सोलो बाहायनानै जानो हाया आरो गुबुना नोंथांमोनखौ सोलो बाहायनो नंखाय सोलो बाहायनो नाजादोंब्ला बिनि रोखा फोरमान बिलाइया दङब्ला जेनाखि इउटुबारफोरनो फोरमाय इउटुबारफ्रा जेनाखि एक्सपर्टबो खालामनो हागौ आरो नोंथांमोननि मददबो खालामनो हागौ बेखौ मिथिखा आरो नोंथांमोनावहाय जुदि फुरा फोरमान बिलाइ दङ नोंथांमोना बेखौहाय एक्सप्ल'र खालामनो दागि दानि जुगाव सोलोसो बोलो नङा सोलो दा सोर सोलो बाहायनानैहाय बिथांमोननि हाखौ सेनो नागिरदों बे कारेन्ट टावार लांनाया एसे एनै रांजोंल' जाया दै आं बुंखायो माने आरो बिथांमोना बुंबावदों जाहैदों बे न'आ एरायनाङा सोलियो बेयावनो थाजायो आरो बे कारेन्टआ 8 लाख पावार दङ 8 लाख पावार सस्ता नङा मिथिबाय मोनसे समावहाय जेब्ला आं उन्दैमोन जेब्ला आं इउटुबाराव ओंखाराखैमोन बिनि 5-6 बोसोर सिगां बे नंखाय कारेन्ट जोंनि बे 11,000 पावार नंखाय कारेन्टनि आरो 200 बा 300 मिटार गोजानाव दंमोन दुब्लियावहाय आङो मोसौ खानो थांदोंमोन बे समावहाय आंखौहाय ओरैहाय सारअन्थाइया ग्रुम गावना होबाय एफा गोजाननि मानसिखौनो आंखौ बुख्लायहैदों कारेन्टआ अब्ला कारेन्टनि पावारखौ साननानै नाय 11,000ल' पावार ओमफ्राय दा बियो 8 लाख पावार ओमफ्राय न'आ 8-10 मिटारल' गोजान जागोन बे कारेन्ट थारनि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला एसे आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ सिगाङावबो देखायबाय आरो दाबो देखायबावगोन बिनि प्रुफखौ न'नि एसेल' आसपास 10 मिटार बा 8 मिटार बिदिल' जागोन न'नि 8 लाख पावार कारेन्ट दा बे कारेन्टखौ बिसिनि हाजों बोलांदों बोलांनानैहाय माने बिसिनि गय बिफां बा सुमलि बिफां एबा गाम्बारि बिफां बेफोरखौ दानफायनो बिगासिनो आरो जों नोंसिनि हाखौ बायखाबाय जों नोंसोरनो फैसा होखाबाय बेबायदि बुंगासिनो आरो ओमफ्राय दा न'खर मालिकआ बेल' फैसाजों मानिया माने बिसिनि हाया न्यायदि फाट्टा बिसिनि हाया 20 लाख 25 लाख थाङो बिगायावनो अब्ला बे कारेन्टआ बेसेबां गुवार मिथिगौ नोंथांमोना बेसेबां फुट गुवार जायगा लायो बे कारेन्टआ गैयाब्लाबो 5 दां 8 फुट दान्दाजोंहाय 5 दां गुवार बे जायगा लागोन बे कारेन्टआ आंनि आन्दाजाव आंनि नुनायाव आं खाथियाव थाङाखै थेवबो आङो आन्दाजै बुंबाय गैयाब्लाबो 5 दांनि
आगारै आखाइजों सुनानै हात गोलाव मोनसे जखा सुनानैहाय जोङो हा सुयोना बेजों सुयोब्ला फासदां बे गनजों फासदां गुवार बे जायगा लागोन गोलावाबा बेसे गोलाव आं फुरा मिथिला गेलाबो फासदां गुवार 10 दां गोलाव हा नांबाय था बेयो बिगासे थांबाय 25 लाख बेखार बेयावनो दा बिथांमोना ओरैबायदि दुमखि होजाहैदों जोंनाव डिसिनि पावार दं डिसिपिनि पावार दं एसपिनि पावार दं बेबायदि बुंनानैहाय बे न'खरखौ सिगि सग' खालामनो थाखाय पुलिस लानानै फैबाय थायो न'आवहाय नोंथांमोना फेसबुकफ्राव लाइभबो नुबाय जानो हागौ কি ধমকি দিব আপনি আমি অর্ডার মতো আইছো আমি পাবলিকে কইছে ডিসি অর্ডার আছে আমার এই যে অর্ডার আমি লই আইছো ডিসির অর্ডার হ্যাঁ ডিসি এসপি আপনি ডিসিনি অর্ডার मा जोंनि सम्पति আপনি মিটিং কইছেন ভিডিও খোয়ানাই নাকি আপনি गामिया जादों जोंनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय आरो बिजिनि पुलिस थानानि सिङाव जायो नांदरबारि होननानै बुङो गामिखौ बे नांदरबारि गामियावनो बे जाथाया जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे 8 लाख पावार कारेन्टनि बिसि गोजानाव मानसिया थानांगौ आरो बिसि गोजानाव न' जानांगौ न'फ्रा बे कारेन्टनि बिसि गोजानाव थानांगौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आं बे कारेन्टनि थाखाय बांद्राय डिटेल्स मिथिया जोङो बिसि गोजानावहाय न' खालामनांगौ बिनि थाखाय आङो जेबो डिटेल्स मिथिया बिनि थाखायनो आङो नोंथांनाव सोरबाफोर मिथियोब्ला आंनि मिथियैखौ नोंथांमोननिफ्राय आङो मिथिनो लुबैयो दा बेनो लोगोफोर आं नोंथांमोननो बिजिरनानै होबाय जावले जावले आं नोंथांमोननो बे कारेन्टनि सोमोन्दैयै जाथाया माबोरै जादों बेखौ एसे बिजिरनानै होबाय आरो दा बिथांमोना बिसोरखौहाय दुमखि होनो फैबाय थायो माने पुलिस लानानै दुमखि होनो फैबाय थायो जोङो खालि पकेटावनो होनब्ला जोंनि हाखौ हगारना होनांगौ होनब्ला 20-25 लाखनि हाखौ होब्ला जोङो हगारना होनांगौ गैयालाबो 5 दां गुवार 10 दां गोलाव थांब्लानो जोंनि हाया बिगासे थांबाय 25 लाख लस मिथिबायना निआइडि फाटा हा नांदरबारि गामिनि जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नांदरबारि गामिनि दा सासे फंबाया आंनो बे भिडिअ क्लिपखौ हरदों नि थाखायनो आं बे भिडिअखौ शेयार खालामनो सानबाय आरो आङो शेयारबो खालामबाय मैया बे शेयार खालामनायाव नोंथांमोना बांसिनानो बुजिनो मोनाखै बिनि थाखायनो आं बेखौहाय एसे आं जा हायो आंनि गोसोजों नोंथांमोननि सिगाङावहाय बिजिरनानै होबाय बे कारेन्टआ ओरैहाय फैदों दादगारिनिफ्राय दादगारि दख्लाफारा साइडजों बोबोनानै ओरैहाय डाइरेक्ट सान्थिफुर ओरै हाबनानै सान्थिफुर हाबनानै ओमफ्राय ओरैहाय मा नांबोदों बियो र' मा गामि होनो बे सारियालिजों ओरै गेजेरजों फैदों मा गामि गोलैयो बेखौथ' आंथ' मिथिला बियो ओरैहाय बारनानै डाइरेक्ट ओरैहाय हाग्रामा ब्रिजनि साहाजों भबानिपुरजोंहाय बियो थबस्र' बारस'दों आरो नाथाय बे कारेन्टआ बहा थाङो आं मिथिया मेमानाव लाङो ना बबे देशआव लाङो ना बांलादेशआव लाङो आं बेखौ जेबो मिथिया नाथाय बेजों लांदों आरो बे कारेन्टखौ जानो हागौ बेखौ भुटाननिफ्रायसो लाबोदों कारेन्टखौहाय दा बेखिनियानो अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोननि गोसोआवहाय मा सोंथि सिखारदों गासैखौबो कमेन्ट बक्सआव फोरमायबानो जाबाय गोजोन्थों।